जिंदाबाद जिंदाबाद जय श्री दुआने जय BJP go back BJP go back Hepatitis Mr. Sharma hi Hepatitis Mr. Sharma hi ছয় জন জাতিকে এসিটাতে বন্ধ করো ছয় জন জাতিকে এসিটাতে বন্ধ করো ট্রাইবেলিটি লং লিভ ট্রাইবেলিটি লং লিভ জয় बर' हारिनि खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि बिटिआर हालामनि थामहिनबा जोंनि भारत हादरनि जोंनि बर' रायजोफोरनिसिम आङो गिबिसिनथाराव आं खुलुमनाय जासिदों दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे फरायसा जानानै जोङो जि बर' हिसाबै जोङो दिनै जि जोंहा जि स्टेट गभर्नमेन्टआ जि एसटिनि मोनद' हारिनि एसटिनि जि एप्रुभ केबिनेट बडियाव एप्रुभ जि खालामबाय बे एप्रुभ खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद खैफोद गोनां मोनसे थासारि फैगासिनो दङ दा बिनिखायनो जोङो बर' हिसाबै बे मोनद' जातिनो एसटि होनायनि जि बेरेखायै जोङो दिनै जोङो स्ल'गान जों होनानै जोङो रेलि खालामनानै जोङो बयबो जि बर'फोर आरो बेजोंनो लोगोसे बर' फरायसा बिथांमोनखौ जोङो खावलायनो नागिरदों दि मोनद' हारिनो एसटि जुदि होयोब्ला जोंनि बर' हारिया माबायदि मोनसे थासारियाव थांनो नागिरदों दा बिनिखायनो नैबेनो मोनसे सम जिहेतु बर'फोर जोङो गासैबो जोङो खौसे जानानै मोनसे सोमावसारनायनि मोनसे नैबे बेन्दों जायखिजाया राजनितिक दोलोआनो जा जायखिजाया माहारियारि आफादानो जा जायखिजाया फरायसायानो जा गासै बर' रायजो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन दिनैनि साना जोंनि जांख्रिखांनायनि सान दिनैनि साना जोङो सोमावसारनायनि सान मानो होननानै बुङोब्ला मोनद' हारिनो एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिनि मान मर्यादा आरो माखासे जोंनि थासारिया जोङो गादब जागोन नेवसि जागोन नासय जागोन स' बिनिखायनो जोङो साननांगोन बर' हिसाबै बर' फिसा हिसाबै जि मोनद' हारिनो एसटि होनायनि जि बेरेखायै जों बयबो गसंनांगोन आरो बयबो जों बिग्रायनांगोन आरो बेखौ जोङो रोखा खालामनांगोन दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जों बर' जों फरायसाल' नङा मोनफ्रोम जायगायाव दाब दाब कलेज आरो फरायसालिमाफोराव स्कुलफोराव थानाय गासै बर' फरायसा नोंथांमोनखौ बर' सुबुं नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन दि बयबो जांख्रिखां बयबो सोमावसार आरो बे मोनद' हारिनो एसटि जाहाथे होनो हाया बिनि थाखाय जोङो बयबो जों सोमावसारगोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय सिसि दुआ लं लिभ सिसि दुआ लं लिभ